बेयो हलसेलाव लांनाय फैसा होलांनाय आरोना बेयो नै बिथिंजाय आरोना जोंनि खाथिनि दखान खाथिनिनो आरो खुरु जादों आरो ओमफ्राय खुरुनि मुलि लांनो फैदों नालाय लगायनासो होखागासिनो मुलिखौनो ओमफ्राय नै बिथिंजाय आरो कार्टना जमा जानानै दङ नालाय बिराद बुरजा जाबायमोन आरोना जोङो जलायनानै होबाय नङाबा गेदारिं जायो नालाय जोंहा गुदाम रुमाबो जाथ'वाखै नालाय सिगांथ' गुदाम रुम गैयामोन दाबो बानायगासिनो खिन्थु जाथ'वाखै आरोना दायो होमबाबो माने बिराद गेदारिं जायो गिदिर गिदिर कार्टन फैयो नालाय ओमफ्राय कार्टनफोरखौहाय जोङो मा खालामो मालाबा समाव जाबनानै दोनजोबो आरोना जाबना दोननानै ओमफ्राय फानहरो आरोना बेखौहाय जियानो जा माबा बेखौहाय फानबा दामाथ' गैया जिखुनु जाया गेदारिं जायैनि थाखाय जोङो फानहरो आरोना ओमफ्राय नैथिंजाय सासेया माबागासिनो आरो कार्टुनखौ सिंनिफ्राय लाबो होफैगासिनो आरोना नै बिथिंजाय सुबाय गासै बेसेबां जायो ओमफ्राय सेरसेयाव थाइबाल' आरोना दाम खमिदोंनो दायोहाय ओंखायनो सेरसेयाव थाइबा आरोना होमबाबो फैसायाथ' मेटार नङा खिन्थु मा होनो जायगाया गेदारिं जाना थायो जे बेनि थाखायनो फानहरनो गोनां जायो आरोना लोगोफोर हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे दिबिस ब्लग चेनेलाव बयखौ बरायहरनाय थाबाय दिनैहाय आङो नोंथांमोनजों फिन गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजाङैनो दङ लोगोफोर ओमफ्राय गरमनि थाखायसो एसे गाज्रि जाना दङ आरोना जियानो जा दिनैयो बारा गोबाव खालामबाय थाला मा होनो दिनैनि भिडिअआनो जाहैबाय माने दखानावहाय दिनै माबोरै पार खालामो नोंथांमोनजों देखायलांबाय थानोसै दखानावल' नङा दिनै दिनथु मा खालामो मा मायो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बिथिंजाय जि गरम जादों नालाय ओमफ्राय आङो गाहायावनो जिरायनानै दंथ'यो बिराद सान्दुं गोसा लोगोफोर ओमफ्राय नै बिथिंजाय दखानाव माल लांनो फैदों आरोना बेखौनो एसे नोंथांमोनजों शेयार खालामनोसै बिदिब्ला बारा गोबाव खालामला दे लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम थोदो बिदिब्ला आं गाहायावनो आखाइ मालफोरखौ लाना माबायदि जिरायना दंबाय थायो भूक लगी আছে না কি খাবা এতিয়া जाय माने मा होनो मुलि लांनो फैदों बिसोरखौसो माने मेथाइ लाबोनो होलायबावो जोंहा जाहोनो नागिरदोंमोन आरोना बिसोर जाया होनबाय ओमफ्राय दायो बिसोरो मा होनो गावसोर जानो होनना थांदों आरो ओमफ्राय दायो जोंनोबो मा जाग्रा लाबोयो आरो दा देखायगोन जों फैसे मालबिलाग खुमाबो लागिबो नोंथांमोननिथिंजाय माबायदि गरम जादों प्लिज कमेन्ट खालामनानै खिन्थाहरदो जोंनिथिंजाय बिराद गुसुर गरम माने सान्दुंबो अखायानो गैया बे बोसोराव बारा माने दाखालिबो अखा हाहां जाबाय खिन्थु हायासै दायो गरमबाबोथ' डिउटिखौथ' मावखानांगोन नङा होमबा आरो दा दसे थानानै टिउसन गथ'फोर फैलायगोन बेखौ मावखांनानै आरो ओंखाम जाना लाग्रोनोसै दिनै मा ओंख्रि लाबोदों दिनैयो बिदि गोथाव ओंख्रि लाबोयाखै आरोना नै लोगोफोर बिथिंजाय माल लांनो फैदों माबानि मा होनो हलसेलाव लांगोन आरोना ओमफ्राय नै बिथिंजाय दायो पेक खालामनांगौ बिथिंजाय सासे हिसाब खालामबाय थादों नोंसिना बिमाया ओमफ्राय आङो आरो बिथिंजाय जिरायनानै माल सालफोरखौ दिहुनखांजोब्बाय आरोना रेडि खालामखांजोब्बाय ओमफ्राय दायो गोलोमजोबनानै अबस्थायानो गैया गरम दिनबो नालाय ओमफ्राय दायो जियानो जा आङो माबाफोरखौ पेक खालामबाय थानोसै मा दङ नै र' देखायगोन नोंथांमोननो देखायबाय थानि उखैबायबो एसे मेंनायबो मोनबाय नालाय दसे जिरायना लाग्रोदों गरमाबो बिराद गरम सिलिंफोर सोलिगासिनो नै ओमफ्राय सिलिं होआखै नालाय सब गरमखौनो बोनानैसो लाजोबो सोरनोबा हलसेलाव माबाफोर लांनो गोनां दङबा जाहानाव लांफानो जाबाय जे दखानाव सब मोनजोबगोन आरोना माबानि मा होनो संख्रि फानलुनि बेफोरखौ मोना आरोना बेलेग मुलि मा नांगौ गासैखौबो मोनजोबगोन आरोना लोगोफोर सोरनोबा नांगौबा लांफैबानो जाबाय नोंथांमोना जोङो खम रेटआवनो हरो आरोना ओमफ्राय मिलायनानै हरो आरोना ओमफ्राय नैबे लांबाय थाखायो नालाय ओमफ्रायो मिलाय हरो आरोना आधा लाब जानाय बायदि हरो आरोना जियानो जा आङो दायो माबा मा होनो कार्टुनाव पेक खालामनानै हरनोसै माला बुरजा नालाय ओमफ्राय बेखौ दायो कार्टुनाव पेकिं खालामनानै हरनांगौ जायो आरोना दायो आङो खालामबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थादों गरमाथ' बाहरिबायसो थाखायो नालाय खमायखाया जियानो जा दायो लांग्राफोरा साहा लोंनो थांदों ओमफ्राय दायो जोङो नै बोराय बुरै सानैजों पेकिं खालामनोसै आरोना जि खस्थ' नैथिंजाय कम्पि बे गासिबो हलसेलाव थांजोबगोन आरोना नै बिसिना बिमाया पेटलानो
सोगासिनो हिसाबफोरा मिलायनांगौ जायोना बिरादनो ओमफ्राय दायो आङो सोबाय थानोसै दे सनाफोर हा अमिजेल स्प्रे नाखि itu MRP 100 sari दामफोरखौ बिराद मिलायनो गोनां जायो लोगोफोर बिथिंजाय जि सान्दुं गोसागा थिं थिं सान्दुं गरमानो जोंहानिया ओरैजाय उल्था जायो नालाय सोनाबथिंसो मोखां जायो नालाय दखाना ओमफ्राय मोनाजासिम सान्दुंजोंनो सान्दुं जाखायो आरोना बांसिन गरमद्राय जायो बारानो नांफैस'आ नै बिथिंजाय नोंसिनि गुबैया लिस्ट माने माबाफोरखौ हिसाब खालामबाय थादों आरोना केलकुलेट खालामबाय थादों बेसेबां बेसेबां जायो बिल मालाबो बुरजा जाबाय नालाय Omi एक पत्ता SP बारफी Robiol DSR एक पत्ता MR 5 पत्ता क्लोबेटर जी MR 2 पत्ता 5 पत्ता Fennel 3 पत्ता Enak dibazi labodan, ser labodan. Ser labodan ni tahu. बिथिंजाय आङो लोगोफोर कार्टुनाव पेक खालामगासिनो आरोना जाग्रा लाबोनायखौ आं जाथ'वाखै मानो होनबा आखाइ सुवाखै नालाय ओमफ्रायो कार्टुनखौ खामानिखौ एसे फोजोबग्रोना लाखानोसै बिनि उनावहाय लासैनो जिरायनानै जानोसै आरोना आं खामानि थाबाथाय माने जानो मोजां मोना आरोना नांगौबा खामानि जोबखांनानै लासैनो जिरायनानै जागोन आरो बिथिंजाय आङो पेकिं खालामजोब्बाय नोंसा गुमिया माने लिस्टफोरखौ बानायबाय नालाय बियोहाय नै बिथिंजाय आरो कार्टुन खानाया जाबाय आरोना लोगोफोर बिसोर बाइकजोंनो फैदों नालाय लानानै थांसिगोन आरो दायो कार्टुन मोनसेल' जादों दिनैहाय आरो उनाव नांगौबाथाय बिसोरो अर्डार होबावगोन आरोना दायो जेने तेने गोदान गोदानसो नालाय बिसोरबो ओमफ्राय एसे एसे माल हरदों आरोना आरो जोंबो बेबायदि जों माने हलसेलाव हरनाय बायदि माबाखायाखै नालाय ओरैनो जोङो एसे एनै मिलायनानै हरो आरोना सिनायनायफोरनो उनावहाय लासैनो माने हलसेलबो खुलिगोन आरोना बेयावहाय माने जोंना जि लाइसेन्स बेयो माने हलसेलबो खुलिनो हायो रिटेल्सबो खुलिनो हायो आरोना लोगोफोर मोननैबो ओमफ्राय नै बिथिंजाय आंना बोराया गय फाथै लाबोना होफैदों आरोना खामानि मावनायनि आं जेखौ मोजां मोनो माने मालाबाबो जाहोआलासिनो दोना आरोना जिखुनु जाया जेसां हायो खस्थ' खालामो बेस्रा आंखौ माने खुसि लाखिनो थाखाय ओमफ्राय नैथिंजाय आङो गय जानो होनबाय नालाय गय लाबोनानै होफैबाय आरोना ओमफ्राय दायो आं गय जाना लाग्रोनोसै दे सनाफोर ओमफ्राय बिनि उनाव आरो खामानि दंबावो खामानियाथ' जोबखाया नङा होमबा न'निफ्राय आरो खामानि मावनानैबाबो आरो दखानावबो खामानि थाबावो बेजों लोगोसेनो आरो 3-4टानिफ्राय आरो टिउसन दंबावो आरोना सनाफोर मा होनो टिउसनाबो कर्स सिस्टेमसो नालाय ओंखायनो बन्द होआ आरोना आङो सुनिबार देवबारबाबो लाजोबो आरो जिखुनु टाइमखौबो आरो एसे गोबाव लानानै होनाय जायो आरोना ओमफ्राय नै बिथिंजाय आङो सोरबा सोरबा माल लांनाय बाखिफोरखौ होदों नालाय ओमफ्राय बिथिंजाय आङो दानना दोननोसै आरोना नङाबा उनावहाय बावो ओरैनोथ' बिराद टेनसन थायोना बयनाबो बेलेग बेलेग टेनसन ओमफ्राय फैसाफोरखौ लिरना दोनाबाथाय बावो आरोना ओंखायनो आङो लोगो होलांखाबाथाय दानना दोनखायो आरो सोरबाफोर गोदान बाखिफोर लांबा बेफोरखौ सब लिरना दोनखाजोबो आरोना नङाबा गोसोआव थाथारा आंथ' जि बावसुलिखा ओमफ्राय नै बिथिंजाय जोंहा दायो माने मिनिनो लुगैलायबाय आरोना एसे खस्थ' खालामबाबो माने बिदि रग' फैसा मोनबाथाय माने खस्थ' बायदि मोना आरोना नैबे दानि हलसेलाव हरनायनिखौ होलांखादों आरोना बिसोर नगदनो होलांखादों आरो ओमफ्राय इदि नगद मोनखाबालाय जेबो नङा आरोना ओमफ्राय सोरबा माने बाखिबो होलाङो बाखि लांनानै माने नैबेखौ होलांबाय आरो गोदान लांलायबाय बिदि आरो ओमफ्राय दिनैनिया होलांजोबखादों आरोना दायो टिउसन लागासिनो जि गरमाव टिउसनाव गथ'फोरखौ लिरनो होदों दायो आङो बाहेरायावसो जिरायना दंबाय थायो जि अयनाय गरमथार कारेन्ट गैयिजों माजों र' देखायनो आं बिसोर मा अबस्थायाव जानानै दङ साब्रैल' दङ दायोहाय मेथाइ दामना होदों नोंसोर फैबानो लाइन थांखायो मानसिफोरानोथ' एसे बोरैबासो दां
Guys, daso na lang pinag kena guys lo busta ya si Olsha bela ini lan phi beda नै लोगोफोर बिथिंजाय सोना रुमा दाबो कमप्लिट खोनो जायाखै आरोना नै बिथिंजाय नै वालफोरालाय सब गाथा जोब्बाय आरोना वालफोरालाय जाबाय ओमफ्राय हाजिरायानो फां फुं दसे लोंनो थाङो दसे फैयो दसे मावो नै नालाय ओमफ्राय बेखिनिखौनो दाबो समान खालामखांला सप्तासे जानोसै बाला अन्थाइ होनायानो गरमनि थाखायनो दखानावनो थानो हाया नैबे दखान बिथिंसो फैना दंफैयो जों एफाल टेंकी टु होयासै এতিয়া दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबथ'बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय माबायदि मोनखौ कमेन्ट खालामनानै खिन्था हरदो दे दिनै बाय बाय